Udah kalau pada kali, tumi luar anak pada. Hana? Ya tuh. Sekarang nudunan aku, nah. Hai. Ayo, Hana. Cuma kalam dia. Cuma. Lipstick anak lah, dia roda kan coba. Coba. Thank you. Itu hai deh, hai. Hai deh. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्सरि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ माने नैबे हिमानसिखौ बिजि थुनो लांनो नागिरदों आरोना जोङो नों बिजि थुजागोन गाबा न' गाबा दा गाबा ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय बारा गोजानाव नङा बर' बाजाराव खाथियावसो आरो माबानि 1.5 मासनि बिजि हिमानसिनि हरलाय बिजि थुजासिगोन हरलाय बिजि थुजासिगोन हामदे गाबनो मोना दे नायलांबाय था लोगोफोर हिमानसिया गाबोना गाबा आं भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानि देनां गिदिर जाबा नों नायनो हागोन दे 1.5 मासाव 1.5 मासनो 1.5 बोसोरनि बिजि थुजानायाव आं माबायदि जानाय होननानै देनां नायनो हागोन ओमफ्राय नै जों सानैया ओंखारखांबाय हिमानसि बिमा आं हिमानसिजों साथामजों थांगोन आरो टमटमजों थांगोन गारियाबो गैयाना न'निया बेनिखायनो जोङो टमटमजोंनो थांसै ओमफ्राय जों सानैया ओंखारखांना भिडिअ लाबाय थानो न' हिमानसि आयौ गोलोरमानहाय नोङो आयौहाय नों गोलोरमान जाबायहाय सिख्ला जाबायहाय नोङो दे माखौबा बुं हिमानसि माखौबा बुंनो दे बुं होनबालाय गारिखौ बुंहरबाय हायाखै दां नोंसोरो दै एरि लाखाबाय लाङा लोंनो बिबाय बासो लोंगोन माबाफोर दंबा बेलेगफोरनिबो दंबा गोबाव जाना Không được đâu. Nè lại nâng hạt sinh video là bị thật đấy. Này đẩy video cái himan sẽ là scan. Yêu lại. Sandal ke rút tak laba kinain ke. Gari gak kenci masih gari. Này जोङो थांगासिनो होनदे दे नै जों थांगासिनो साबि मारिदों बिदिसोन आरो नोंना खैटानिफ्राय होदोबा बिदिखौबा नै जायोसो होनबालाय नै दायो जोङो ओंखारलांनोसै बर' बाजारावहाय भिडिअ नुजानबा लासिंसिंलाय माखौ लाजिनो र' जोंनि ड्राइभारखौ एसे देखायनि गामि खाथिनिनो आरो जों गामि खाथिनि खोमसिसि नै खोमसि माबा सानजोंनो इदि नुदों बोरैबा इदिसो स्रां नुगोन दा नुदोंना नुवाखै स्रां नुदों नै जोंना ड्राइभारा बेनो दाखालि खनसे फानहरदों बाङालिगावआव आश्रमाव बे हिमानसि हाय होनलाय गाखोगोन बेनि गारियाव गाखोगोन दे हाय होन मा मैगं जाबोखो आं बै माबासोमोन बयलार दंमोन बिदिनो जाना फैबाय ओमफ्राय दा सानसुनिया मा बयलारानो दां बयलारजों सबाय संनो होदोंना गोथावानो एसे
एसे गोथावखौनो संनो होदो जोंहाबो सोरनि आंनि मोननैबो एयारटेल डाबल 9 गोनांखौ मालाबा नांगौ जायो भिडिअ लाखाबाय नै मालाबा नांगौ जाबा लिंहरनांगोन ना लिंहरग्राफोराव लिंहरसिगोन ha Engklai deh, manci. Oh, ni agak. Hai. Mana mulai? Dia. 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 Dia Rani, nah dia. Dia. Dia lo. Dia Rani. Oh. Bamne, neng hagen bamne mbak. Ilai tiba sasibau nih, tiba sasibau. Ilai agak. Agak ke bamne ling. Dia agak ke bamne ling. Ada deh, no ada. Setua Himansyika. Himansy. Pin sini ke. Dekhai lah ini. Dia nang sekolah zaman naik deh. Ay, somai na. Bai mai na. Sanjita Brahma. Sanjita Brahma. Sanjita ko. Sanjita Brahma hibo. Isa nahi ako para. Kali bezi loba de corona vaccine. Adi loisa. Mudai ka loba de kali. Tumi loba na kali. Ay suna. Jaja dia jaja getau gede. Gede. Gak apa-apa. Bini pas menang ke ambang man bisa jadi. Ebar lah. Mana-mana itu kan. Hard hole lasa habo. Dia orang tu doktor lasa mana? Gikrung lah macam. Mama ni mama. Rangsai hoy. Bolu saya. Mama nora sabar. Lele sabar. Sampai Himansi. Rangsai beli kena monon thaga. Tar deutar naam hi janise niki? Na? Ki. Mama Ardeng bau nama. Cabai Himansi. Hama lino isirno, hama. Yang biji
जाबाय आं गाबबाय होनलाय Ang gapkangbaय. आं गाबला आइ नै टम खांसै टम हे मानसि मामजानो मोनबाय सोर बाबा ना गोथाव ना बे मानसि गोथाव Saya menilus. Saya menilus. Menilus dulu. loomजागोन नामा लोमजानांगौ sini. लोमजानांगौ सोरबा थानाय Harap sendiri. डाक्टारनि लोमजानांगौ लोमजानांगौ Kenapa, Mak? Nalai sih? Depan